जोंनि मोजां मोननायाथ' दान्दिसेनि थाखायल' नङामोन। जोंनि मोजां मोनलायनायाथ' दान्दिसेनि थाखायल' नङामोन। मोनसे समाव सानैजों मोनसे सनानि न'खर दाना रायजो जानायनिसोमोन। नों हरखाबै माबोरैथो बै होनाय रादायखौ मानो सिफायखो? मोजां मोननाय समावथ' नेवसिया होननानै मोननै गोसोजों गोरोबदोंमोन। नाथाय मानो बिदि हरखाबनो मोनसे गोसोआ सोलायना दुखु होनो सानखो? दुखु सुखु अरायसम राननानै लानायनिसोमोन। दिनै मानो बिदि खालामखो? आं होख्राव होख्राव आंनि गोजान दाजा होननानै गाबै गाबै बुङोबाबो मानो नेवसिलांखो नों? नोंनि जिउनि गोजोननि थाखायनो आंखौ सोगाबदों नङासै? नोंनि नेवसिनायाव आंबो नोंखौ बावनो नाजायालासिनो थायाखै। नाजादों आंबो दुखुनिफ्राय गोजानाव थानो। नाथाय आंनि गोसोआव अराय नोंनो हाबनानै दं। गेवलां गेवथां बिबारखौ साननैसोनि थाखायल' जोथोन लाना उनाव रानजिनाय बिबारखौ दै लुना फोथांना लाखिनो गोब्राब जायो। बिदिनो आंनि दुखुखौबो रावबो गोजान खालामनो हायाखै। नोंनिफ्राय जेब्लाबो आंनि गोसोआ गोजानावनो थाया। गोरबोआवथ' नों गानो रोङै दुखु होलांबाय। गोरबोआवथ' नों गानो रोङै दुखु होलांबाय। बै समनि रादाय होनाया नोंनि थाखाय टाइम पास। नाथाय बै खोथाफ्रा सैथोदि नोंनि नंखाय अननायब्लाबो आं नोंनो माब्लाबाबो नंखाय रादाय होआखैमोन। नोंनि बुंनाय रावफोरा गोसोआवनो दासिमबो थुबुर जानानै दं। मानोना आं नोंनि फंसेबो रावखौ नंखाय होननानै गोसोआव लायालासिनो थायाखै। दासिमबो गोसोआवनो दं नोंनि बै समाव रायलायनाय रावफोरा।